हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे लेटेस्ट आपडेट लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जनिफ्राय नोंथांमोनखौ रेजिस्टार खालामना लानो होदों इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव फर बेटार जब अपरचुनिटिस। नोंथांमोना इडुकेसन क्वालिफिकेसन आपडेट होनो हागोन, एक्सट्रा क्वालिफिकेसन होनो हागोन, जेनेबा एक्सपिरियेन्सफोर दंबा एक्सपिरियेन्सफोरखौ होनो हागोन, ओमफ्राय कारेन्ट इमप्लयमेन्ट स्टेटास मा मावबाय दं बेफोरखौ होनो हागोन नोंथाङा। ओमफ्राय आपडेट खालामनो थाखाय नोंथाङा सेवा सेतु पर्टेलाव भिजिट खालामनांगोन। डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै होगोन, नोंथांमोना नुनानै लिंकआव क्लिक खालामनानै आपडेट हैनो हागोन। बेखौ रेजिस्टार योरसेल्फ बिफोर 29 फेब्रुवारिनि सिगां रेजिस्टार खालामनो होदों नोंथांमोनखौ। जुदि नोंथांमोना थिगैनो नंखायबा इगनर खालामनो हागोन, थिगैनो गैयाबा आपडेट होना लानो हागोन। रेजिस्टार खालामनो थाखाय गाहायनि लिंकआव थुनानै नैबे पेजाव फैगोन। बे पेजाव फैबा गाहायाव स्क्रल खालामलांबाथाय गाहायाव स्क्रल खालामलांबा इम्पर्टेन्ट वेब्स अफ इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नैबिदि ओंखारगोन। स' बै अनलाइन एप्लाइआव नैयाव क्लिक हियाराव क्लिक खालामबानो नोंथांमोना डाइरेक्ट लिंकखौ मोननो हागोन। बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन।